खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन कार्बि आंलंआव गिख्रंथाव बास जाब्रबथायाव 4 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 6 जोखोम जानो गोनां जादों बासआ लामा खेंख्रायाव सामलायनो हायैनि थाखाय फांसे गेदेर दंफांआव गोख्रोङै सौख्रांहैदों जायनि जाहोनाव बासआव थानाय 4 जिउ खोमानो गोनां जादों आरो 6 जोखोम जानो गोनां जादों कार्बि आंलंनि बकाजान पुलिस स्टेशननि सिङाव थानाय लखिजानाव जानो मोनदों बे गिख्रंथाव बास जाब्रबथाया बासआ मरिगाव जिल्लानि मयराबारिनिफ्राय नागालेन्डनि डिमापुर फारसे थांगासिनो दंमोन बेयावनो बे जाब्रबथाया जानो मोनदों जाब्रबथायाव ड्राइभारजों लोगोसे आइजो आरो गुबुन गासै 4 जिउ खोमानो गोनां जादों मुंफ्रा फारियै आब्दुल बारेक खलिल रहमान साबिना सुल्ताना आरो आलाल उद्दिन गासै 4 बिथांमोननि अनगायैबो 6 जोखोम जानो गोनां जादों 6 जोखोम जानायफोरनि मादाव उन्दै गथ'साफोरबो दं जाथाय जानायनि उनाव पुलिस बिफाननिफ्राय बेयाव नुजाथि हैदों उनाव रैखा खालामनायनि हाबाखौ मावदों आरो जायफोर बिथांमोनहा जाब्रबथायजों जोखोम जानो गोनां जादों बिथांमोनखौ देहा फाहामसालिसिम दैथायहरनायनि हाबाखौबो मावदों दिपेन बर' बिथाङा मैयानि सानाव इउपिपिएल दोलोआव हाबबाय दिपेन बर'खौ दुंब्रुदै बरायदों इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोन प्रमद बर' उरखावगोरा ब्रह्म राजु नार्जारि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफ्रा दिपेन बर'खौ गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों प्रमद बर' उरखावगोरा ब्रह्म बिथांमोनखौ मोसा बरायनायखौ नुनो मोननाय जादों आरो बिथांमोनहा रेलि लानानैबो बरायदों दिपेन बर'आ इउपिपिएलआव जयनिं जानायजों इउपिपिएल दोलोआ उदालगुरियाव गोख्रोंसिन जाबावसिगोन होननानै फोरमायथियो प्रमद बर' बिथाङाबो दिपेन बर'आ इउपिपिएल जयन जानायनि उनाव जोंनि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि खामानि मावदोंमोन बेनिख्रुइ 10 गुन बांसिन गोसो होनानै खामानिखौ मावसिगोन उदालगुरि जिल्लायाव गासै 4 बियाबनि मादाव 3 बियाबावनो इउपिपिएल दोला देरहागोन होननानैबो दाबि खालामो प्रमद बर' बिथाङा बेनि अनगायैबो दिपेन बर'आ लाइमोन दैदेनगिरि बिथाङा गोबां खामानि मावनो हागोन फरायसा आफादाव थानाय समाव बिथांनिया जि खामानि मावनायनि सिमांफोर दंमोन बेखौ मावनो हानाय बायदि बिथांनो खाबु खालामनानै होगोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव उदालगुरि जिल्लायाव दिपेन बर' बिथांखौ बिजाथि महरै फसंगोन नामा होननानै सोंथि खालामनायनि सायावनो प्रमद बर' बिथाङा बेफोर फिननायखौ होयो दिपेन बर' बिथाङाबो इउपिपिएल दोलोआव हाबनानै बुंथियो दि हारि सिबिनायानो खालि आंनि मोनसेल' थांखि हारि धोरोम बासियालासे गासैनिबो थाखाय खामानि मावनायानो आंनि थांखि गुबुन दोलोआबो आंखौ हांख्रायदोंमोन आं बिथांमोनखौ मान होयो नाथाय गोबां साननाय आरो बिजिरनानै नायनायनि उनाव आं इउपिपिएल दोलोआव हाबदों बर' माहारिनि थांनानै थानाय गुबुन हारि माहारिनि जौगानाय गासै दफाफोरखौ मावफुंनायानो आंनि थांखि होननानैबो फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा एबसु बा माहारियारि आफादाव थानानै राजखान्थिनि खामानि मावस्लायस्लाय थोंजोङै राजखान्थियाव फैनाया साबसिन बे खोथाखौ बुंथियो बिक्रम दैमारिया मख'नो गोनांदि दिपेन बर' बिथाङा एबसु एंगारनानै इउपिपिएल दोलोआव जयन जानायखौ लानानै बरायो बिक्रम दैमारिया लोगोसेनो माखासे खोथा बुंथियो दिपेन बर'नि सायाव बिक्रम दैमारिया बुंथियो दि दिपेन बर'आ बै समनिफ्रायनो राजखान्थिनि खामानि मावबोदोंमोन मा इउपिपिएल मा एबसुनि दैदेनगिरि जेबो फारागथि लाखियालासे खामानि मावबोदोंमोन होननानै बुंथियो एबसु बा माहारियारि आफादाव थानानै राजखान्थिनि खामानि मावस्लायस्लाय थोंजोङै राजखान्थियाव फैनाया साबसिन बेनिखायनो दिपेन बर'आ इउपिपिएलआव फैनायखौ साबायखर बावो होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया मानोना रायजो राजाफ्रा नुदोंमोन जेब्लानिफ्राय दिपेन बर'आ एबसुनि आफादगिरिनि बिबानखौ रुजुनदों बै समनिफ्रायनो राजखान्थियाव थानानै हारिनि बा जौगानायनि सार्थआव राजखान्थिजों लोगोयै थाफानानै खामानिफोरखौ मावबोदोंमोन बेनिखायनो गोथार आफादाव थानानै राजखान्थिनि खामानि मावस्लायस्लाय थोंजोङै राजखान्थियाव फैनानै खामानि मावोब्ला रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन होननानै बुंथियो बिथाङा एबसुनि गुबुन दैदेनगिरिफोर इउनिट लेभेल आरो आन्चलिक लेभेलनि लिडारफोराबो गोनो गोथो जानानै दंमोन माब्ला समसिम राजखान्थिनि उन थांफाबाय थागोन आरो राजखान्थिजों दैदेनजागोन बेखौ लानानै गोनो गोथो दंमोन मानोना माहारियारि आफादनि गेदेर दैदेनगिरि जानानै आन्चलिक इउनिट डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिफोरखौ राजखान्थियै सालायबाय थायोब्ला रायजो राजानि साननाया गाज्रि जायो बेनिखायनो दिपेन बर'आ एबसु एंगारनानै राजखान्थियाव फैनाया मोजां जादों होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया राजखान्थियाव थानायनिनो बिथाङा रायजोनि खामानि मावगोनखौ आसा खालामो नाथाय एबसुखौ गाज्रि नोजोरजों फाव फान्दायनानै
माहारियारि आफादखौ आरोबाव राजखान्थि फारसे खैसार बा गाज्रि लामाजों जाहाथे दैदेनबावा बेनि थाखायबो दिपेन बर'निसिम खावलायो बिक्रम दैमारिया। बेंटल आरो काजलगाव कलेजाव फरायसाफ्रा थांनो थाखाय जाहाथे सुबिदा जायो बेनि थाखाय बास होनाय जागोन होननानै थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ रादाय होदोंमोन। बे रादाय होनाय लेखायैनो मैयानि सानाव गंनै बासखौ बेखेवनानै होबाय बिपिएफ सोरखारा। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खाम्फा बरगयारिया बुंथियो दि दादगिरि, देवस्रि, सान्तिपुर, खुंग्रिं आरो थाइकाजरा ओनसोलनि सुबुंफोरा जोबोद दुखुथिया आरो खाथियाव कलेजबो गैया। बेनिखायनो फरायसाफ्रा जाहाथे कलेजाव थांनायाव सुबिदा जायो बेनि थाखाय गंनै बासखौ बेखेवनानै होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों। बेंटल कलेज आरो काजलगावआव थानाय इउएन ब्रह्म कलेजाव थांनो थाखाय गंनै बासखौ बेखेवनानै होनाय जाबाय। 50% भारा लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। 100% फ्रि खालामनानै होयोबा बासआ सालायनो गोब्राब जागोन, बेनिखायनो भाराखौ 50% लानाय जागोन होननानै फोरमायथिदों। सिगांनि समाव 100 रांजों थांलाय फैलाय खालामनो गोनां जायोमोन, नाथाय दा 50 रांजोंनो थांलाय फैलाय खालामनो हागोन होननानैबो फोरमायथियो। गंनै बासनि मादाव गंसेया दादगिरि रुनिकाटा जानानै काजलगाव इउएन ब्रह्म कलेजसिम थांगोन आरो गुबुन गंसेया दादगिरि बेंटल कलेज जानानै काजलगावनि इउएन ब्रह्म कलेजसिम थांगोन होननानैबो फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिपिएफ सोरखारा दाब दाब जायगायाव गावसोर रादाय होनायफोरखौ मावफुंनो लानायखौ आखायाव नुनो मोननाय जादों। बेनि मादाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अदालगुरि केम्पासाव एकाडेमिक बिल्डिं बानायनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों, जेराव बाहागो लादों प्रेस मुसाहारिजों लोगोसे बिटिसिनि लेङाइ गाहाय रिहन दैमारि बिथाङा। काजिरङा नेशनेल पार्कआव जिब आरो मैदेर साफारिया बन्द थागोन। साननैसोनि थाखाय बन्द लाखिनाय जागोन। जिब आरो मैदेर साफारिखौ 16 मार्चनिफ्राय लानानै 19 मार्चसिम बन्द थागोन। नाथाय बागरि हाग्रा ओनसोलाव जिब आरो मैदेर साफारिया थागोन। लोगोसेनो बरापाहार आरो आग्राथिलि हाग्रा ओनसोलावबो टुरिस्टफोरनि थाखाय जिब साफारिया गेवनाय थागोन। खालि माखासे ओनसोलफोराव बा माखासे हाग्रा ओनसोलाव 16 मार्चनिफ्राय 19 मार्चसिम जिब आरो मैदेर साफारिया बन्द थागोन। बिपिएफआ बिटिसिआव मोनबेसे बियाबाव बिजाथि फसंगोन बेखौ दासिमबो रोखा बुंनो हायाखै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। बिटिसिआव थानाय मोन 15 बिधानसभा बियाबनि मादाव मोन 10आव बिपिएफआ गेलेगोन आरो मोन 4आव बिजेपिआ गेलेगोन होननानै गोबां खौराङाव गोसारदों। अब्लाबो बेनि सायाव दासिमबो रोखायै फोरमायथिनो हायाखै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा। एनडिए हिसाबै गासै बिटिसिनि मोन 15 बियाबावबो गसंगोन आरो सा 15 एमएलएखौ दिसपुराव दैथायहरनायानो जोंनि बिबान, बे खोथाखौनो गले गले बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बिपिएफआ मा बियाबाव बिजाथि फसंगोन बेखौ लानानै फोसावोब्लानो बिपिएफनि गेजेराव दावराव दावसि जागोननि आसा दं, जायनि थाखाय बिपिएफआ मोनबेसे मासेयाव गेलेगोन बेखौ दिनैसिमबो रोखा बुंनो हायाखै जानो हागौ बेखौ सन्देह खालामदों गोबां सुबुंफोरानो। फोरमायथिनो गोनांदि गसाइगाव माइनरिटि सेलजों खुंजानाय आरो श्रीरामपुर ब्लक कमिटिनि हेफाजाबजों सेरफांगुरि दारुल उलुम माद्रासायाव जानाय इफ्तार पार्टियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाहैनानै आल्लाहनि खाथियाव दुआ बिदोंमोन। ओजोंहाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आफादगिरिनि बिबान एंगारनानै इउपिपिएल दोलाव हाबनायखौ लानानैबो बिथांनि सायाव सोंथि खालामदोंमोन। बेनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा फिननायखौ होयोदि दिपेन बर'आ एबसुनि सुबुं। बिपिएफनिफ्राय गोबां गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन राजखान्थि दोलो जेरै इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआव हाबहैदों, नाथाय बिटिसिआव जेबो गोहोम खोख्लैनो हायाखै होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया। बांसिन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थानाबानो? मोजां सान्थियाव। दाथ' नुजोब्बायना? सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 690094
9900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।